Hello, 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 hello. दा आङो माइक्र'फनजों नायनोसै आरो माबायदि माथोआ गोसा खोनायो सोरबाया आंखो नोंहा सालाया खान्दा नामा नोंहा सालायालाय मानो एसां गुसुं बेबायदि बुंनाया जायाना बेबायदि माइक्र'फन थाबासो गोसा गोसा खोनायो आंथ' बेबायदि दा आंनि माथोआ माबायदि खोनादों नाय आं बेखौ माबायदि खालामगोन नाय बेखौ बख'नानै आं फुरा मोगोन नायदो नाय खोनायाखै दा आंनि माथोखौ रावखौ माबायदि खोनादों दा आंनि रावखौ माबायदि खोनादों नै आं दा बुंनायासो लासैसो बुंदों आं दा रायलायनायाबो लासैसो जादों आं दा बुंनायाबो लासै दा आं बेखौ बेयाव सोसिगोन आरो बेखौ बेयाव सोसिगोन नायदो दा आं बुंनाया लासै आं दायो गोसा बुङाखै आं दा बुंनाया लासै आं दा बेखौ सोसिगोन नायदो बेखौ सोबानो गोसा जासिगोन खोनाबायना खोनाबाय नायदो नाय दालाय माबायदि मोजां गोसा खोनाखो नोंसोरो आंखौ सालाय खान्दा सालाय गुसुं नाया बुंनाया जायाखै मालाया इसां केमेरा दामि दामि मालाया इसां मबाइल दामि दामि माइक्र'फन दामि दामि आंहाथ' आरो माइक्र'फनबो गैयामोन देग्लायबो बेनिखायसो माइक्र'फना दाखालिसो लादों आङो साननै जाबाय आं दाखालिसो साननै जाबाय माइक्र'फन लानाया बारा जायाखै बारा गोबाव जायाखै बारा बावाखै बेनिखायनो नोंसोरो आंखौ सालाय खान्दा सालाय गुसुं होननानै बुंनाया जायाखै नोंसोरनि रावा बुंनाया जायाखै आंनि बुंनाया सालाया गोलाव आंहा सालाया गोलाव नै आं बे गोलाव आंनि माथोआबो गोसा खोनायो बेनिखाय आङो माइक्र'फन लायाखै दा नाय बेखौ माबायदि गोजान खालामबाबो खोनादोंना खोनायाखै खोनादोंना खोनायाखै नाय आं गाबोदा बारबो फेनदो गाबोना आं दा बेखौ नै माबायदि खालामदों खोनादोंना खोनायाखै खोनादोंना खोनायाखै खोनादों खोनादोंना खोनायाखै खोनादोंबा आंनियाव कमेन्ट हो खोनायाखैबा कमेन्ट हो दालाय खोनादोंना खोनायाखै दा खोनादोंबा कमेन्ट खालाम आरो खोनायाखैबा कमेन्ट खालाम नोंसोरनि बुंनाया जायाखै नोंसोरो आंखौ बुङो सालाय खान्दा सालाय गुसुं होननानै बुङो नोंसोरनि बुंनाया जायाखै दायो आंनि रावखौ माबायदि खोनादों आंथ' गोसा बुङाखैना दा आं माइक्र'फनखौ लायाखै आं दा माइक्र'फनखौ लायाखै आङो लासैसो बुंदों आं माथोखौ लासै बुंदों नायदो दा बेखौ सोनानै दायो मादि खोनाखो मोजां खोनाबाय नामा दा मादि खोनाखो मोजां खोनादोंब्ला कमेन्ट खालामदो आरो मोजां खोनाबायबा कमेन्ट खालाम दा आं बे माइक्र'फनखौ लाबाय दायो माथोखौ माबायदि खोनादों गोसा खोनादोंबा कमेन्ट खालामदो नोंसोरनि बुंनाया जायाखै सालाय खान्दा सालाय गुसुं होनना बुङो नोंसोरनि बुंनाया जायाखै गासैहाबो माइक्र'फन दं केमेरा दामि दामि दं आंहालाय मा मबाइलानो 8,000नि बिदिबा 8,000नि मबाइलजोंबा जायो 8,000नि मबाइलजों जाया
8,000नि मबाइलबो जाया केमेरा दामि 8,000नि मबाइलजों भिडिअ बनायनांगौब्ला ओइ बेबायदि माइक्र'फन थानांगौ माथोखौ गोसा खोनागोन दे बाय बाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम बाय बाय